थांनाय 8 जुलाइआव जम्मु आरो काश्मीरनि काठुआ जिल्लायाव गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो थानाय उदखारिफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ। उदखारिफोरखौ गाग्लोबनायनि उनाव हाग्रायाव खारखोमानानै दं होनना खौरां मोन्दों। सुलुंनि बायदिब्ला ओनसोलनिनो सासे सुबुङा उदखारिफोरखौ मदद खालामदोंमोन। 8 जुननि बेलासिनि 3:10 रिंगासो समाव 10 रौनियाफोरा पेट्रलिं खालामनो ओंखारदोंमोन। बे समावनो काठुआ जिल्लानि बादन्था गामिनि साखाथि मासेदि किनलि मलहर लामायाव उदखारिफ्रा रौनियाफोरखौ गाग्लोबदोंमोन। 6 उदखारिफ्रा बे सानखालि मोननै थावनिफ्राव गाग्लोबदोंमोन। बुंनो थाङोब्ला थांनाय एप्रिल दाननिफ्रायनो जम्मु आरो काश्मीराव उदखारिफ्रा गोबां खेब गाग्लोबदों आरो काठुआयाव दान मोनसेयावनो नैथि खेब गाग्लोबदोंमोन। 6 उदखारिफोरनि हानजाया गिबियाव भारतारि रौनियाफोरखौ ग्रेनेडजों गाग्लोबदोंमोन आरो बेनि उनाव गिथाव बाथाव थाद'नाय गैयै गुलि गावदोंमोन। उदखारिनि गुलि गावनायाव 5 भारतारि रौनियाफोरनि मुंख्लं जादोंमोन आरो गोबां रौनियाफोरनि जखम जादोंमोन। जखम जानाय रौनियाफोरखौ पाठानकोट आर्मी देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला उदखारि भारतारि रौनियाफोरनि सायाव गाग्लोबनायनि सिगां गामिनि सुबुंफोरखौ हाथियारजों सिगिनानै जाग्रा आदार बानायहोदोंमोन आरो बेनि उनाव गाग्लोबदोंमोन। उदखारिफ्रा भारतारि रौनियाफोरनि सायाव गाग्लोबनायखौ बडि केमेराजों सेबखांदों। उदखारि हानजा काश्मीर टाइगार्सआ भारतारि रौनियाफोरखौ इनायै गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायाव गावसोरनि आखाइ दं होननानै बुंथिनानै लादों।